खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्स नि नायगिरि बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। बे समाव आं दंफैयो लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 1 नं टारिय'नि ब्रह्मपुर गामियाव बे गामिनिनो रायजो राजा लोगोसे लाइमोन बिथांमोननि गामिनि लाइमोन लोगोसे जयैनो बिथांमोना बैसागु ब्रैथि खेब बैसागु बिदाय बिथांमोना फालिदों गाजा गोमजायैनो। लोगोसे बे गाजा गोमजा फालिनायनि सोमोन्दै जोङो बिथांमोननिफ्राय मा हाबाफारि लानानै सानसेनि हाबाफारि लानायाव बिथांमोना मा हाबाफारि लादों बिथांमोननिफ्राय जोङो मिन्थिना लानि। गिबियावनो लखिमपुर जिल्ला प्राइम 24 हेडलाइन्सनि मानगोनां रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। लोगोसे जोंहा दिनै खुंगा ब्रैथि रंजालि बिदाय बैसागु बिदाय फोरबो बेखौ जोङो गाजा गोमजायैनो नैबे टारिय'नि ब्रह्मपुर बड' एलपि स्कुल आरो लोगोसे मोनसे समनि जा गोसोखांथावना सिलाय लाइब्रेरि नैबे गेवलां गेलेग्रा फोथाराव जों खुंनाय जादों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै। दा बेवहाय गोबां रोखोमनि जोङो गेलेमु आयदा आरो हारिमु आयदा लादों। दा बेवहाय गेलेनाय आयदाफोरखौ जोङो गोलाव बारनाय गुसुं बारनाय आरो 100 मिटार खारनाय थिग बिदिनो बोराय बुरिनि दिरुं बोनाय दङ आरो लाइमोन सेंग्रा सिख्लानिबो दङ जोंहा हांसो हमनायबो दङ थिग बेफोरबायदिनो गोबांखिनि दङ। दा जोङो दिनैनि नैबे जितु बैसागु बिदाय फोरबो बेखौ सानसेनि हाबाफारि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंनो नैबेयाव ज' जादों। आरो लोगोसे जोंहा मोनाबिलियाव जोंहा हारिमु बिलिफां दङ आरो बेवहायनो जोंनि मोनफ्रोमबो आयदायावनो गासिबो बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गामाखालि बोथोरनि बायदिनो देग्लायबो जों खुंफुंनो आखायाव लादों। जोंहा मोनफा मोनफा हाबाफारि खालामलांबाय जोंहा फिरफिला बेरायनाय हाबाफारि जालांखांबाय आरो बिनि उनाव मुख्लं बावनाय दंमोन मुख्लं बावनायाबो जालांबाय। दा जोङो बेयाव आरो मोनसे गोजोनथाव रादाब जोंहा बैसागु मोसानानै जेसेबांखिनि जोङो सेंग्रा सिख्ला बोराय बुरि मोसानानै जेसेबांखिनि जोङो जयै मोसादोंमोन बेजों लोगोसे जोङो दा जाग्लांनायबो दङ जोंहा रायजोनि मोनसे लावखार ओंखाम जानायबो दङ। जोङो बे गेलेनाय गासै जोबखांनायनि उनाव माने लावखार ओंखामबो जानाय जागोन आरो बियो बेखिनिखौ। खुलुमबाय बयखौबो गिबियावनो देग्लायनि गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो अननाय मोजां मोननाय सिबिनाय बावहरग्रोबाय। दिनैहाय जोंहा टारिय'नि ब्रह्मपुर गामियाव देग्लाय सिगां बोसोरनि बादिनो देग्लाय खुंगा ब्रैथि बैसागु बिदाय फोरबो जों फालिनो लादों। आं लाइमोननि जानानै बेखौनो बुंनो सानोदि देग्लाय बैसागु बिदाय फोरबोखौ जाहाथे गाजा गोमजायै सिगां जेरै फालिलांदों बेबादिनो बे देग्लाय सिगांनि फालिनायनिख्रुइ साबसिनै जेसेबांखिनि हागौ मोजाङै बयबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर आरो मानगोनां रायजो राजा बयखौबो लानानै जयैनो दिनैनि बे सानसेनि हाबाफारि लानाय जानाखि बैसागु बिदाय फोरबो बेखौ मोजाङै जाहाथे बारहोलांनो हायो बेखौ आं बुंबाय आरोखि। रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो अननाय जासिहरग्रोबाय। दिनै जोंनि लखिमपुर डिस्ट्रिक्ट टारिय'नि ब्रह्मपुर गामियाव जों दिनै सानसेनि हाबाफारि लानानै रंजालि बैसागु बिदायखौ जों हगार हरनो नागिरदों। गोसो गोरबो जों बयबो रंजालायनानै सानसेनि हाबाफारि लादों आरोना। बेहाय जों गेलेनाय खारनाय बारनाय काबादि बायदिसिना खामानि जों दिनै हाबाफारि लादों आरो बेनि सिगाङावनो जों मुंख्लं बावबाय आरो फिरफिला बिर होबाय। दा दसेनि उनाव जोङो खेल देमालिबो जासिगोन आरो बयबो गेलेलायनाय। बिनि उनाव दिनै मोसानाय मेथाइ खननाय जेसे दङ बेखौ माने दिनै जों हाबाफारि लादों आरो थिग बिदिनो जों बयबो गोसो खुसियै बे रंजालि बैसागुखौ रावबो एना एनि जायालासिनो बयबो गोसो खुसियै दिनैनि देग्लायनि रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै हगार हरनो सानदों आरो जेन बेयाव आं मेसेज हरनो सानो आरो बयनिसिमबो जाहाथे बयबो गोसो गुदुं जानानै देग्लायनि रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै हगार हरो आरो बयबो लैहोर लैहोर फैनानै माने जोंनि बे दिनै हाबाफारिखौ जाफुंहोयो। गोजोन्थों।